बे समाव राजखान्थिनि मोनसे गोनां रादाब सिडली बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ नोजोर होनानै गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि फोसावदिं मेल खालामनाया सोलिगासिनो दङ। बेबादिनो दिनै सानसेयावनो 14 नं चिरां दुवारनि गोबां ओनसोलाव बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म आरो इएम रन्जित बसुमतारिया बिसायख'थिनि फोसावदिं मेल खालामदों। जेसेनो उफ्रा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सौफैदों एसेनो राजखान्थि दोलोफोरा बिसायख'थि फोसावदिंनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनायखौ नुनो मोन्दों। बे बिथिंखौ नोजोर बोनानैनो दिनै 14 नं चिरां दुवार बियाबनि सिंनि गोबां ओनसोलफोरनि गामिफोराव गोख्रों बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लादों बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म आरो इएम रन्जित बसुमतारिया। बिसायख'थि फोसावदिंनाय मेल हाबाफारि लाबाय दा इउपिपिएलनि थासारिखौ माबायदि नुदों नोंथाङा दा? चिरां दुवारावथ' मोजांखा आरो साबसिन एमपि इलेक्सनाव जिखिनि एसे एनै कयटा पकेटाव मानसिफ्रा बुजिनायाव एसे आन्दायदोंमोन कनफिउस जादोंमोन बे गैला। गतिके बिराद मोजाङाव बहाय माने भटआ इउपिपिएलआ भटआ मोनगोन बेखौ एकदम क्लियार जाबाय आरो बांद्राय रायजो राजाफ्रा दिनैहाय सोंनो नागिराखै जि नुदों बुजिखाजोबनाय मानो इउपिपिएलआव दिनैनि बाइ इलेक्सनाव भट होनांगौ। आंनि बुजिनायाव आंनिख्रुइ साबसिन आइ आफा रायजो राजाया बुजिनानै दं। गतिके जों बांद्राय बोफ्लेनानै एबा बुजायलायनो गोनां जायाखै प्रयजन जायाखै बे मोजां मोनसे साइन। दा गतिके एकदम रेडि आरो बे बर' रायजो राजाल' नङा बहाय थानाय जेसेबां ओनसोलनि जाथि जनगोष्ठी बयबो एकदमबारे मोजाङै भटखौ होगोन इउपिपिएलनो। 4 बोसोराव इउपिपिएल सरकारा रायजो राजानि थाखाय मा मावना होदों? माबे सेक्टर बहाय सेक्टर थायो मा गाज्रि मावदों बिदिबो सोंफिननाय थायो। खोथाया जाहैबाय परिबेस परिस्थिति बे मोनसे सेक्टर एबा बाहागो, हायाव माखासे उन्नयननि खामानि बे मोनसे बाहागो, ओमफ्राय माखासे जोंनि सोलोंथाइ बिथिं बेबो मोनसे सेक्टर, हारिमुवारि बिथिं बेबो मोनसे सेक्टर, गेलेनाय बिथिं बेबो मोनसे सेक्टर, गुबुन गुबुन जाथि हारि माहारिनि गेजेराव मोजां सुसम्पर्क खालामनाय बेबो मोनसे बाहागो, बेबो मोनसे सेक्टर। दा फंसेयै मा गाज्रि मा मोजां होनोब्ला फंसे बिनि सोंनायनि फिननायाव हयथ' मोनसे जबाबजों बियो क्लियार जानाय नङा, मोनसे फिननायजों जानाय नङा। आङो फंसे रावै बेखौल' बुंगोन जथेस्थ' मोजां खामानि मावदों आरो सेस्थायाव दङ। मोननै खोथा, मावनो इच्छा गैखाया बे खोथाया मोजां नङा। इच्छा दं, माखासे सम परिबेसनि थाखाय हयथ' माखासे खामानिया स्ल' जादों, बहाय हयथ' रायजो राजाफ्रा बयबो बुजियो, खिन्थु इच्छायानो गैया, नायसनथारा, बेथ' खोथाया गाज्रि। दा गतिके इन्टेनसन उद्देश्य सिंनि जे इनसाइट मावनायनि सेस्थाया बयहाबो दिनै जे दैदेनगिरिफोर दङ मानाव गेदेर चिफनिफ्राय आरम्भ खालामनानै इएम बिथांमोना जथेस्थ' सेस्थायाव दङ आरो गोबां खामानिखौ दिनै मावगासिनो दङ आरो साबसिननिफ्राय साबसिन रेजाल्टखौ जों मोनबाय थागोन। हा पाट्टा राननायखौ बिटिआर सरकारनि हा पाट्टा राननायखौ बुवा बा 3 बोसोरनि भेलिडिटि दं होननानै बुंदों बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना। बिदि बुंलानाया थिग नङा, मोनसे प्रेक्टिकेल एबा बास्तबता जानांगौ। खोथाया एसे आवगायथिं थांनांगोन। जेला मोनसे समावहाय हाग्रानि हाखौ होनाय जादोंमोन बे समावहाय बे हानि पाट्टा राननाया भुवा होननानै बुंदोंमोन। दा बेफोरजों कयेकटा रेफारेन्सआव कयेकटा फुराना खोथाखौ लानानै बुंनाय रावफोर बायदि आङो सम सम मोनो। खारन आवगायाव आं जि दंमोन दा ओरै दङ, गेजेराव आं जिखिनि बुजिनो हायो बुंनायनि इन्टेनसनफोरखौ मतलबखौ। दा गतिके बहाय बिदि बुंलायबाय थानानै जोंनि रायजो राजानि समस्या समाधान जाया। जोंनि नोजोर आरो थांखिया जोंनि रायजो राजानि गोरिब दुखिया बोरै जों समस्याखौ समाधान खालामनो बिथिं थांनांगौ। पाट्टा राननायाबो नंगौ, मोनबावनांगौ दंनायाबो नंगौ, बे मोनबाय थागोन। फरेस्टनि पाट्टा जे हा राननाय सिगांनियाबो नंगौ, दानियाबो नंगौ आरो दिनैहाय बे फरेस्टनि पाट्टा मोनखांनाय गामिफोरखौ रिभिनिउ खालामनायनि जि सिन्था बेबो नंगौ। बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ नोंथाङा जयनिं जाफैबावगोन होनना बुंदों, माब्लासिमाव जयनिं जाफैगोन? बे दिन थारिखनि खोथा नङा, बे मोनसे धारना एबा एपिल, आंनि गोसो सिंनिफ्राय खावलायनाय। खोथाया जाहैबाय दाख्लैफोर एसे ओंखारदों नालाय जे चन्दन ब्रह्मआ एमएलए मोनैनि खुद्रिनानै दङ, गतिके बेबो बिपिएफआव फैफिनसिगोन। बे खोथाखौनो आं बारे बारे बुंदों। एमएलए नांगौ होननानै आं माला दरखास्त होआ, एमएलए एमपि जानो थाखाय आं माला इउपिपिएलआव जइन जाया।
आं जुदि इउपिपिएलाव बे खारनाव जइन जादोंमोनब्ला फैदोंमोनब्ला आं दुखु मोननाया स्वाभाबिकमोन खारन बे उद्देश्यआव आं फैयाखै खौसेथि थालायनानै गसङाब्ला जों गोग्लैगोन खौसेथि थायोब्ला जोङो गसंथानानै थानो हागोन बड'फानि जि बोसोन बे खारनावसो आंजों लोगोसे हाजार हाजार जोङो दिनैहाय जगदान होनानै थांनाय एमपि इलेक्सनाव ज' जाजाय जोङो देरहानाय आरो अदूर भबिष्यतआव जोंनि जाथिनि खौसेथिखौ मिजिं थिनानैसो जों दिनैहाय ज' खामानि मावदों आरो दिनैहाय थांफिननायनि खोथा गैया बेक्तिगत सार्थनि थाखाय सानोब्ला गोसोआव दुरबल जायो आरो आघात मोनो बेक्तिगत पावार पलिटिक्सनि थाखाय आं जितु इउपिपिएलाव फैयाखै गतिके आंनाव आघातबो गैया दुखु मोननायबो गैया आङो एकदम हासि खुसि फुर्ति मोजाङै दिनै इउपिपिएलाव केम्पेइन खालामबाय थादों सार रिजनेल सेन्टिमेन्ट गैया होननानै बुंदों इउपिपिएल दोलोखौ गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना सोर मा बुंदों आं बेखौ मिथिया मा नोजोरजों बुंदों माखौ नायनानै बुंदों आरो बुंग्राफ्रा रिजनेल फिलिं रिजनेल सेन्टिमेन्टआ माखौ होनो जाय बुंदों बिथाङा बिनि एक्सप्लेनेसन इनसाइड इन डेप्थ गोथौथिखौ मा बुजियो बेनाव सोंग्रोनांगोन थेंक इउ फरियाव गोबां बाहागो लाबाय दा थासारिया माबोरै नुदों सार जोंनि साफ्रोमबो मावथि सोद्रोमाफोरानो बा दैदेनगिरिफोरानो उफेरा बिसायख'थिनि हाबाफारियाव बाहागो लाजोबदों बयबो गावबा गाव फाराफारि खामानि मावदों नै दानि सा इस्लाखाथा गामियाव जोंनि आगुनि मिनिस्टार मानव गेदेर बिदा गेदेर चन्दन ब्रह्म थामहिनबा आथिखालनि जोंनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि एडभाइजार मोनसे कमिटिनि एडभाइजार बिथांजों लोगोसे जों सानैजों बहाय फैदों खोब गोजोननाय मोन्दों मानसिफोर रायजो राजाफ्रा लैहोर दिनै इउपिपिएल दोलोखौ बरायदों आं दाखालि नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंखादों जोंनियाव खुनु प्रतिद्वन्दी गैया जाय बिथांमोना बेवहाय गावसोरनि बिजाथिखौ होदों बिथांमोना जास्ट गावसोरनि अस्तित्व मान सन्माननि रैखाथिनि थाखायल' माबाखौ होनाय जादों टिकेटखौ होनाय जादों गुबुन खोथा जेबो साननांगौ गैया जों देरहाखागोन जोंनि टारगेटआ बेनो बिसोर बिथांमोना जुदिअ कन्टेस्ट खालामदोंब्लाबो जोङो माबोरै आउट अफ 2,17,000 जोङो 1,20,000 1,20,000 निफ्राय 1,00,000 भट मोननो हागोन बेखौसो जों खामानि मावदों